Hello logoफोर, welcome back to my channel Baidi abir. नैबे समाव आङो तेजपुरसिम हान्थिलांनो नागिरदों। दा आङो मथा-मथि थेलामारा बारबायानो। नैबे मोनसे दैमा दङ। मा दैथाय आं बेखौ मिन्थियाखै। रावबो गैया बेयाव सोंनोबो। दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा। आङो बेयाव तेजपुराव थांनानै गोबां जायगा नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायनो सेस्था खालामगोन। स' नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना। नैबेनो लोगोफोर नै दैमाया ओरैबायदि गोलाव नैबे दालाङा। वाव नै बिराद साया। नै दैमाया दैयानो गैया। जोङो दा नैबे समाव चित्रलेखा पार्कखौ मोनफैबाय। नैबेनो नै चित्रलेखा पार्कआ। गेटखौ नाय नोंथांमोना, बरिया बानायदों। आं नैबे समाव तेजपुरनि चित्रलेखा पार्कआवहाय दंफैयो। जोबोद मोजां नङासै? नै नाय नोंथांमोना, वाव। बेनो लोगोफोर चित्रलेखा पार्कआ। वाव। दा बावैसो मोनफैदों जोङो नैबे चित्रलेखा पार्कआव। जोबोद मोजां लोगोफोर। नै नाय नोंथांमोना, ओरैबायदि गासैबो बिबारजों साजायजोबदों। नै नाय नोंथांमोना, वाव। आरो ओरैजाय नाय बेसेबांबा गुवार नैबे फुख्रिया। आरो ओरैजाय नै नाय, वाव। दसेनो बेसेबांबा गोजाननिफ्राय बाइक सालायै सालायै मथा-मथि 2.5 घन्टानि बारा लादों लोगोफोर नैबे तेजपुरसिम सफैनो। दा नै आङो चित्रलेखा पार्कआवहाय गिदिंगासिनो दङ। आरो बेवहाय मा मा दङ आङो नोंथांमोननो नैबे समाव देखायलांनो नाजागोन। नायलांबाय थादो नोंथांमोना, वाव। दिनै रेस्टुरेन्टआ फुरा बन्द' जानानै दङ। नैबेनोमोन नै रेस्टुरेन्टआ खालि जानानै दङ, बन्द' गोजा। नै बिथिंजाय फुख्रिया, जोबोद मोजां। नै बा बिराद गुवार लोगोफोरनि बे चित्रलेखा पार्कआ। जोबोद मोजां लोगोफोर। नै बिथिंजाय नाय, बेयाव जिरायग्रा आरामसे बानाय होदों। आरो गोसोबायदि जायफोरा लोगोरि दङ, गोसोबायदि बेयावहाय जिराय रायलायबाय थानो हागोन। नै नाय नोंथांमोना, वाव बरिया। जोबोद गुवारथार लोगोफोर नैबे जायगाया। नाय लोगोफोर, एकदम ओरैजाय लामा दङ। इथिं ओरै फाखोरसे फुरा गिदिंनो हायो लोगोफोर। बरिया। नै फुख्रिया बेसेबांबा गुवार। नै जोंना सन्जयआ लाबोफानो रोङाथ'। बिराद सान्दुं लोगोफोर। दा दसे समाय जों बेराय नैबे जायगानिफ्राय थाबैनो जोङो जायगा लांफिनगोन। नै ओरैबायदि सान्दुं। नै बिथिंजाय नाय नोंथांमोना, नावफ्रा गासिबो एकदम फुराना जाना दंजोबो लोगोफोर। नै बिथिंजाय आरो बेसेबांबा गोजौ बिल्डिं। दा जोङो एकदम बिराद उखैफ्लेजोब्बाय। एसे जोङो साहा थाहा लोंनानै लानि, बेनि उनाव ओंखारलांनानै
टाउनावहाय आरामसे जोङो ओंखाम जागोन। फुरा बेयाव इन्डियानि मेपखौ आखिजोबनानै दोनदों। नाय नोंथांमोना, नैबे जाहैबाय श्रीलंका आरो नैबे फुरा इन्डियानि मेपखौ ओरैबायदि मोजां आखिनानै दोनदों बेयावहाय। आरो नै बिथिंजाय नाय, बर' दख'ना गाननाय नै जि मोजां थुखैदों बेबिखौ। बिराद गरम लोगोफोर। नै बिथिंजाय गोबां मानसिफोर दङ आरो हरैजाय गथ'फोरनि गेलेग्रा गोबां जायगाफोर दङ। बिराद गरम बा। नै बिथिंजाय सुइमिं पुल दङ बेयावहाय आरामसे बानायनानै होदोंमोन, खिन्थु ओरैबायदि लेथ्रा जाना दङ नैबे सुइमिं पुला। बरियानो बै गोजौआव थांनानै बेयाव आरामसे जुद्रु गायनानै नैबे दैयाव, नैबे पुलाव आरामसे गोग्लैफैयो। स' बेनो लोगोफोर चित्रलेखानि पार्कआ। आं नोंथांमोननो नैबे समाव फ्राय देखायफ्रामजोब्बाय आरो मोननैसो जायगा दंबावो, आं बेखौ नोंथांमोननो नैबे समाव देखायनो आखायाव लादों। नायलांबाय था नोंथांमोना। नोंथांमोनाबो नैबे तेजपुराव फैयोब्ला नैबे चित्रलेखा पार्कआव फैनानै दान्दिसे सम रेस्ट लानो हागोन आरामसे। जोबोद मोजां निजोम थान्दा लोगोफोर नैबे चित्रलेखा पार्कआ। वाव। नै बिथिंजाय बेसेबांबा मोजां अन्थायाव मुरथि दानख'नानै दोनदों। जोबोद निजोम मोजां लोगोफोर जायगाया। गासैबो गाज्रि जाजोब्बाय नै बेयावहाय बरियानो दैखौ फ्रि सायाव गहोयोमोन, गासैबो गाज्रि जाजोब्बाय। नै बेखौ नुदोंना लोगोफोर, नै बाव माजों बानायदों नाय नोंथांमोना, लहा गोजा गासैबो, बिगुर गैया दै बे मैदेरा। नै जोंना मिस्टार सन्जय बर'आ ओरैबायदि हारसिं फैफ्लांनानै बिराद उसुखुथु मोनबाय थादों नै मालायफोरखौ नुनानै, जरा गासैबो। वाव। माबायदि नांखो नोंथांमोना अन्नानै कमेन्ट बक्सआव आंनो जनायहरो, बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। जोबोद मोजां लोगोफोर, नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै बेरायफैनो हागोन। नाय नोंथांमोना नै, वाव जोबोद मोजांथार नै। स' लोगोफोर बेखिनियानोमोन चित्रलेखा पार्कआ, नै बिथिंजाय सुइमिं पुला। लोगोफोर आं नैबे समाव अग्निगड़आव दंफैयो। नैबेनो लोगोफोर अग्निगड़आ। दा आङो दान्दिसे समनि उनावहाय नैजों गाखोलांगोन, नोंथांमोना रायलांबाय था, आं देखायलांगोन नोंथांमोननो। नैबेनो लोगोफोर टिकेट काउन्टारा अग्निगड़नि। दा जोङो नैबे गेटजों जोङो मानखोलांनोसै एकदम बै पाहार सायावसो। नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो अग्निगड़। आदसा लोगोफोर, आङो नैबे समाव स्टार्ट खालामलांनोसै। नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना। नै नोंथांमोना गिबियावनो नुनो मोनगोन नैबे सासे आइजोखौ, जाय आइजोआ
दैहुआव दै लानानै ओरैबायदि आरामसे दै लुबाय थानाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनि उनावहाय आं नोंथांमोननो नैबे समाव बेयावहाय माखासे जारिमिननि स्टेचुफोर बानायनानै दोनदों बेखौ आं नोंथांमोननो देखायलांगासिनो। एकदम लोगोफोर नैबे अग्निगढ़आ पाहार सायावसो दा जोङो गाखोलांगासिनो दङ। लामाया नै गिदिं गिदाथार बिराद मोजां खालामनानै होदों नै लोगोफोर गाखोलांग्राखौ नाय नोंथांमोना वाव नै आंनि उन उन सनजय बरुवा थाबायबोगासिनो दङ। दा एसे गोजौथिंजाय हान्थिलांनोसै नायलांबाय था नोंथांमोना नै आं देखायलांगासिनो नोंथांमोननो ओरैजाय नाय नोंथांमोना नै फुरा बेसेबांबा गुवार नै दै गोजा मा दै होनो बेखौ बुरलुंबुथुर मेंहांबाय लोगोफोर एकदम पाहार सायावसो ना हाजो सायाव दा जोङो गाखोलांगासिनो दङ। नै मेंनानै जिरायनानै दङ। आथिं रुमायजोब्बाय नै सासे हालानो थाबायबोगासिनो दङ थेवब्लाबो बा बेसेबांबा गोजौआव मोनफैबाय जोङो दा नै नाय लोगोफोर नोंथांमोना नैबे जाहैबाय गथ'फोर गेलेग्रा आरो दा आङो नैबे समाव सौफैबाय बयनिख्रुइबो गोजौसिन हाजोआव आरो बेयावहाय नै गुवार जायगा दङ। मानसिफोर जिरायनो थाखाय जायगा बानायनानै होदों बेयावहाय आरामसे वाव जोबोद मोजां लोगोफोर नै गोबां मानसि दङ। नैबे सानैया जाहैबाय लोगोफोर उषा आरो चित्रलेखा। उषा देबिखौ नोंथांमोना मिथिखागौ बान राजानि फिसाजो बिथाङा आरो ओरैबायदि नायनो समायना जायनि थाखाय श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धआ बिखौ लांखारनानै हाबा खालामहैदोंमोन जायनि जाउनावनो ओरैबायदि गिलु बालु दावहाबो जादोंमोन। नायलांबाय था नोंथांमोना आं बे दावहा जानायखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। गोजौआव गाखोनानै देखायनि नोंथांमोननो अग्निगढ़ बेनो लोगोफोर अग्निगढ़आ एकदम हाजो थिखिनियाव दङ नैबे अग्निगढ़आ नैबेनो धलासदिया ब्रिजआ दा आङो एसे गोजौआव हान्थिलांबावनि तेजपुर सोहोर गोजा लोगोफोर नैबे बेसेबांबा मोजां नुहुरजोबो गासैखौबो बे हाजोआव गाखोयोब्ला दानिया फैदो लोगोफोर मेन स्ट'रिसिम जोङो आवगायलांदिनि बान राजानि फिसाजो उषा देबिया ओरैबायदि समायना मोनना जायनि थाखाय श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धआ बेखौ लांखोमानानै हाबा खालामहैदोंमोन आरो बे खौरांखौ मोननानै बान राजाया ओरैबायदि रागा जोंदोंमोन जाय रागा जोंनायनि जाउनाव नै नाय नोंथांमोना नै बेबायदि दावहाया जादोंमोन। बान राजाया शिब सिबिसुलामोन जायनि थाखाय शिबआ बान राजानि जानानै बै समाव श्री कृष्णजों दावहा नांदोंमोन आरो बे दावहाखौनो हरिहर दावहा होननानै बुंनाय जायो। नाय नोंथांमोना नै गिलु बालु दावहा जादोंमोन आरो बेयावहाय गोबां मानसियानो बेयावहाय दानथार जादोंमोन सुथार जादोंमोन गावथार जादोंमोन। नाय नोंथांमोना जोंदि लोगोफोर बिजाबफ्राव फरायबाय थानो मोनो बेनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो नैबे समाव आङो फारि फारि दिन्थिलांबाय आरो दंबावो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आङो देखायलांगोन फारि फारि नैबेनो लोगोफोर नाय नैबे श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्ध आरो नैबे जाहैबाय बान राजानि फिसाजो उषा देबिया नै नाय नोंथांमोना नैबे जाहैबाय अनिरुद्ध आरो नैबे सासेया जाहैबाय बान राजा जिबौजों खानानै दोनदोंमोन अनिरुद्धखौ। बेनो लोगोफोर नोंथांमोना नैबे अग्निगढ़आव फैयोबा बेबायदि माखासे
नायनो गोनां जारिमिननि सोमोन्दै नोंथांमोना बेयावहाय नुनो मोनगोन। बेयो मानि बांला? नाय मैखुनखौ ओरैबायदि समायना खालामनानै दोनदों बेयावहाय। बाबा नाय जोबोद मोजां खालामनानै दोनदों। दा जोङो गाहाय फारसे जोङो हान्थिलांफिननोसै। नैबे शिब आरो नैबे बान राजाया बेनो ना? बान राजा आरो नैबे सोर बियो? उषा देबि। बेखिनियानो लोगोफोर नैबे अग्निगराव नायथावना माखासे दृश्यफोरा। बारा एसेबां नायनांगौ माबा गैसोआ। दा जोङो जास्ट नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो नैबे समाव हाखु दाखु नोंथांमोननो नैबे समाव आङो दिन्थिलांबाय। स' नोंथांमोनाबो नैबे समाव तेजपुराव फैयोब्ला नैबे अग्निगराव फैनानै नोंथांमोना बे जायगाखौ नायफैनो हागोन। एकदम लोगोफोर जोङो फुंनि समावनो फट होग्रा मा खालामगोन मा मागोननो जोङो तेजपुरसिमनो हान्थिलांनोसै होननानै नैबे समाव जोङो तेजपुरसिम हान्थिबोनाय जादों नैबे लोगोजों आंजों। आरो जिहेथु गाबोनबो रबिबार नालाय साननै गाहाम बन्द', बेखायनो जोङो फुरा तेजपुरखौनो नायदिंहैनोसै होननानै जोङो फैनाय जादों। दा बिराद मेंबाय जोङो अग्निगड़ बे पाहार सायाव गाखोनानै आरामसे जिरायनानै दा जोङो दसे समाय रेस्ट लानोसै। जाग्राबो जेबो लाबोनो रोङाखै आसुरित। दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। स' बाय बाय लोगोफोर।